खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड BTCनि बानजायनायाव मोनसे गोदान एडभार्टाइजमेन्ट ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव BTCआव लांदां जानानै थानाय गासै 193 फ'र-ग्रेडनि मासिखौ सुफुंनो थाखाय बे एडभार्टाइजमेन्टखौ फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि मैया 31 आगस्तखालि बे फोसावथायखौ होनाय जादों। लोगोसे बे साख्रिनि एप्लाइ खालामनांगौनि थाखाय बिजाथिया खमावबो मेट्रिक पास जानाय जानांगोन होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो क्लास 8 पास जानाय बिजाथिफोरनि थाखायबो माखासेमानि पस्ट बेयाव दङ होननानै मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बे साख्रिनि फोसावथिलाइया मैयानिफ्राय जागायबाय आरो बिथांमोनहा गासै 21 सेप्तेम्बर खालि गाव-गावनि एप्लिकेशन फर्मखौ BTCनि सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डसिम दैथायहरनांगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि एप्लिकेशन फर्मखौ गासैबो बिजाथिफोरानो सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै डाउनल'ड खालामनांगोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेयाव गोनांथि जानाय गासैबो डकुमेन्टस आरो गांनै फट'फोरखौबो एटास्टेड खालामनानै बेयाव थोंजोङै सोनानै हरफानांगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ BTC बिसायख'थिया खुंजानो आरो गेजेराव माखासे सानफोरल' दंसै, जायखौ नोजोर बोनानैनो बिटिआर ओनसोलाव दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनो थांखिजों बायदि मेल मिटिं लाबोबाय थादों आरो बेफोर हाबाफारिफोरनि गेजेरावनो जयनिं हाबाफारियाबो मोनसे गेदेरथार हाबाफारि जानानै दङ मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरनि थाखाय। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव बिटिआर सरकारखौ सामलायबाय थानाय UPPL राजखान्थि दोलोआबो राफोद खालामनो थांखिजोंनो बायदि समाव गुबुन गुबुन मेल मिटिं खालामनानै जयनिं हाबाफारिफोरखौ लाबोबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेबायदियैनो मैया क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय गसाइगाव श्रीरामपुराव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय UPPL राजखान्थि दोलोआव साननाय बायदि 5,000निबो बांसिन गासै 6,500सो सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो नुजाथिनानै गासैबो गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै लायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर ओनसोलाव दायो गोजोन फैबाय आरो बिटिआर ओनसोलाव गोजोनखौ हास्थायनानैनो साफ्रोमबो रायजो राजाफोरानो दायो जोंनि UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जागासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव UPPL राजखान्थि दोलोआ हारसिङै गेलेनाय जायो ना गुबुन दोलोफोरजों जुथाइ गेलेनाय जायो, बेखौ उननि समाव मिथिगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। बिटिआरनि सावस्रि बिफाननि EM अरुप कुमार दे बिथांनि मासिखौ बोखारनानै होनांगौ, बेखौ रायजो राजाफोरा गासैबो हेफाजाब होनाङा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिथांनि EM मासिखौ बोखारनानै होनांगौ। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लाम बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुप कुमार दे बिथाङा आथिखालाव बिटिआर ओनसोलाव गोबांथार खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानायखौ नुनो मोनदों। मालाबा अरुप कुमार देनि गोबांथार बाथ्राफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों एबा समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों मोनसेनि उनाव मोनसे बायदि रोखोमै भाइरेल जाबोबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बिथां बदरुल इस्लामआ बुंथिनानै होनाय बायदिब्ला अरुप कुमार दे बिथाङा माब्लाबा हारियारि दाङाबाजि बेरेखा बाथ्रा बुङो आरो माब्लाबा गाज्रि भाइराल बिथांनिफ्राय जाबाय थायो। गतिके बेबायदि मानसिया बोरै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हागौ? बेनिखायनो रायजो राजाफोराबो बिथांखौ रावबो
हेफाजाब होनाङा एबा मदद होनाङा। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बेनि इएम मासिखौ बोखारनानै होनांगौ होननानैबो बिथाङा दाबि दैखांनायनि अनगायैबो बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बेबायदि मानसिनि मासिखौ बोखांनानै लानांगौ होननानैबो बिथाङा दाबि दैखांनायखौ नुनो मोनबावदों। बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि बारग' आफादगिरि मानगोनां तरेन बर' बिथाङा दायो दिसपुर पलिक्लिनिकआव एडमिट अदेबानि थिसनथाय जानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मैया बेलासिनि 4 रिंगासो समाव हरखाबै तरेन बर' बिथाङा देहायारि लोरबां जानायनि जाहोनाव बिथांखौ हरखाबै देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला दिसपुराव थानाय दिसपुर पलिक्लिनिक देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबायदि जादों दासिम आबुं खौरांखौ मिथिथ'नाय जायाखैब्लाबो नाथाय बिथाङा दायो हरखाबै देहा फाहामसालियाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव 100 मासि थानाय मोनसे मडेल सिनेमा हल गायसनदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआर सरकारा दायो फारफ्रोमबो बिथिंजों जौगानाय लाबोनो थांखिजोंनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन जौगाथायनि मेल मिथिंफोर खालामबोनायनि अनगायैबो बायदि जौगालु हाबाफारिफोरखौ मावफुंबोबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआर सरकारनि नाजानायावनो हारिमुआरि बिथिंजों समाजखौ जौगाहोनांगौखौ नोजोर बोनानै गासै गिबि सारियाव 5 मडेल सिनेमा हल बानायनो थांखि लानाय बायदियैनो मैया जोबथा सिनेमा हलखौ लुफुंनाय जायो अदेबानि अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय गसाइगाव टाउननि साखाथियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सिनेमा हलाव गोदान मुगानि गासैबो रोखोमनि सिनेमा नायनाय आरो मिटिं हल बेनि अनगायैबो सब समाय इन्टारनेटनि फ्रि थागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे बे सिनेमा हलनि गेजेरजोंनो ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो समाज सिबिथायाव गोबांथार मुलाम्फा जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। आसाम गभर्नमेन्टआ फिन आरोबाव गासै 25,000 सोद्रोमा अदेबानि बिजाथिफोरनि थाखाय मोनसे पारमानेन्ट फोरोंगिरिनि थाखाय थिसनथिलाइनि मेरिट लिस्टखौ फोसावनानै होनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम सरकारनि बानजायनायाव गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थाबोनाय माखासेमानि बिजाथिफोरा मैया 31 आगस्तखालि बिथांमोननि मेरिट लिस्टखौ फोसावनानै होनाय जाबाय। लोगोसेनो बे मेरिट लिस्टआव नाम थानाय सोद्रोमा अदेबानि बिजाथिफोरा गुबैयै फैगौ 2 सेप्तेम्बर खालि गुवाहाटीयावनो थानाय भेटेनारि कलेज प्लेग्राउन्डआव थांनानै गावबा गावनि एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो हासिगोन होननानैबो मिथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गासै आसामाव 35,000 लांदां जानानै थानाय अदेबानि गुबुन गुबुन स्टेटफुल कन्ट्राक्टसुएलआव गोबाव समनिफ्रायनो साख्रि मावबोबाय थाखानाय बिजाथिफोरनि थाखाय बियो पारमानेन्ट पस्ट आरो बे पस्टखौ सिगाङाव फोसावखानाय बायदियैनो गोबाव सम थाबथानानै थानायावनो मैया मेरिट लिस्टखौ फोसावनानै होदों आरो बे मेरिट लिस्टखौ फोसावखांनायनि उनावनो जाय बिजाथिफोरा पारमानेन्ट पस्टनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा दायो गावबा गावनि एपइन्टमेन्ट लेटारखौ गुवाहाटीयाव फैगौ 2 सेप्तेम्बर खालि लायनो हासिगोन होननानै मिथिनायखौ नुनो मोननाय जादों।